खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। नैनि गिबि रादाबाव दङ थांनाय 2024 मायथाइनि हाई सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ मे दाननि गिबि सप्तायाव फोसावनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। फैगौ रंजालि बैसागुनि सायाव बिथा खालामनानै दुलाराय बर' समाजा माखासे गोनांथार बाथ्रा फोसावदों। सेथियाव गेरेमसा बर' माहारि दानो आरो हारिमुनि रैखाथि होनो बैसागु फोरबो फालिनायाव जों बयबो गावनि आब्रुथिखौ रैखा खालामनांगौ आरो नैथियाव गोथार आरो रंजालि बैसागुआव हाथाय बाजाराव मागिनाया बर' हारिनि हारिमु नङा आरो थामथियाव बोसोराव खेबसेल' होननानै बैसागु फोरबोआव गावनि गामि आरो टाउन बारनानै हाथाय बाजाराव फैसा बायदि मागिनायखौ बन्द' खालामनांगौ आरो ब्रैथियाव बैसागु फोरबोआव जों बयनिबो गोजोन जौगानाय आरो खौसेथि लाबोथों होनना फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावहोनानै गाज्रि खामानि मावहोनायनि अजद थारैनो सैथोब्ला मा राहा लागोन मार्जिता बसुमतारी आरो ललित बर'नि सायाव मार्जिता बसुमतारी मुंनि सासे गाज्रि आखुनि आइजोआ खनसे नङा गले गले गुबुननि संसार जाखानाय नखर दाखानाय हौवाफोरखौ थगायनानै रां रुफा जाख्ल'नाया गावखौ जुलि लाहोनाय बायदि जाथायफोरा सोराङाव फैबाय थादों। थिग बेबायदिनो नखर संसार गथ' सानै गोनांखा फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावग्रा ललित बर' मुंनि सासे हौवाखौ थगायनानै एबा लांखारनानै दङ मार्जिता बसुमतारीया। मख'नो गोनांदि नखरनि एबा ललित बर'नि बिसि फरिब बर'आ फोरमायनाय बायदिब्ला मार्जिता बसुमतारीया दायो बरपेटायाव इउनिसेक्स पार्लार खुलिनानै गाज्रि खामानि एबा देहा फालांगि खालामनाय खामानिफोर मावनायखौबो हमनो हादों होनना फोरमायथिदों। थारैनो बेफोरनि सायाव आयेन एबा समाजा मा राहा लागोन बेखौ समाजसो खोन्थागोन। अल आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसामनि आफादगिरि प्रदीप नागआ थांनाय मैया रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसामनि आफादगिरि प्रदीप नागनि रुंसारि जानायाव इउपिपिएल दोलोनि गासै दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। टिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा 2,80,00,000 रांनि बाजेटजों सुजित नार्जारिनि मांखरसालि आरो मुसुखाखौ फोजौखांनायनि गाहाय खुन्थियाखौ थांनाय मैया गायसनबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बाथिपारायाव क'क्राझार जिल्ला एबसु आरो खोला क'क्राझार दख'रा एबसुनि हेफाजाबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव बड'लेण्ड सोमावसारनाय गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखानि खुन्थियाखौ थांनाय मैया गायसनबाय। 1 दान गोमानानै थानाय मानसिखौ टेंआजाराव थैहां बरफहां थासारियाव बोखांनो हादों। गामिनि गेलेग्रा फोथाराव थैहांहां थासारियाव बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बोखांनो हानाय सुबुंनि गासै सोलेरावनो आघातनि सिन रोखायै नुजाथिदों। गरेस्वर थानायाव एफआइआर होदों। भुगिनांनाय नखरनिफ्राय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महरीपारा टेंआजारनि थागिबि निपेन कलिताया थांनाय 25 फेब्रुवारि खालारखालि न'निफ्राय खामानि मावनो ओंखारलांना 1 दान गोमानानै दङमोन। नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरसेयावबो जेबो गुमुर मोनाखैमोन। नाथाय थांनाय 3 एप्रिल खालि गामिनिनो गेलेग्रा फोथाराव मानसिखौ थैहां बरफहां जब्रा थासारियाव बोखांनो हायो। जायगानि रायजो राजाफोरा बोखांनो हानाय सुबुंनि सोलेराव गोबां जायगायावनो बुनायनि दागोआ रोखायै नुजादों। खर'आव गोबारै दुखु मोननाय सुबुंखौ गरेस्वर रायजोआरि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नाथाय दासिम सुबुङा जेबो बाथ्रा बुंनो हायाखै। नखर फोलेरनि सन्देह बायदिब्ला सोरबा आंगो लोगोआनो निपेन कलिताखौ बुला बुसि खालामना 1 दाननि उनाव गामिनिनो गेलेग्रा फोथाराव गाज्रि थासारियाव गारना गालांदों। थांनाय मैया गरेस्वर पुलिस थानायाव जाथायनि सायाव संदानना सुथुरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबियाव गरेस्वर थानायाव एजाहार होदों नखरनि बिजाथिया। एसिस्टेन्ट डाइरेक्टर अफ सेरिकालचार मावख'आव सेरिकालचार बिफाननि ट्रेनिं सेन्टार
बेखेवदों बाक्सा जिल्लानि बाथौपुरियाव एसिस्टेन्ट डाइरेक्टर अफ सेरिकालचार मावख'आव बिटिआर ओनसोलाव सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय जि दानाय फोरोंनायखौ 45 दिननि थाखाय ट्रेनिं होगोन। बेजों लोगोसेनो सा 20 सुबुंफोरनि 5,000 रांनि चेक रानदों। लोगोसे सा 40 जन सुबुंफोरनो सेरिकालचारनि ट्रेनिं होनो थाखाय ट्रेनिं सेन्टार बेखेवदों। बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बाक्सा जिल्लानि मसलपुराव डिपार्टमेन्ट अफ कालचारेल एफेयार बिटिसिनि बड'लेण्ड महरगिरि बान्था मोनगिरि बिथांमोनखौ बरायदों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव कालचारेल कमप्लेक्सआव मसलपुर आरो दिहिरा ओनसोलनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो हारिमु बिथिङाव गोख्रों बिहोमा होबोनानै बिटिसि सोरखारनिफ्राय बड'लेण्ड महरगिरि बान्था मोनगिरि प्रभात नाथ आरो बिस्ति बसुमतारीखौ मान बावदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथांनि गांफा आर'नाइ आरो सार्टिफिकेट होनानै बिटिसि सोरखारनिफ्राय बड'लेण्ड महरगिरि बान्था मोनगिरि प्रभात नाथ आरो बिस्ति बसुमतारी बिथांमोनखौ मान बावदों। बान्था मोनगिरि बिथांमोना फोरमायथिदों दि आगुनि समाव जेबो बान्था मोनफेराखैमोन, दिनैनि समाव मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसे बिटिसि सोरखारनिफ्राय पेन्सननि राहा खालामना होनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारखौ खावलायहरदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।